लोगोफोर बे भिडियोआव नोंथांमोना नुनो मोनगोन कारेन्ट एफेयार्सनि माखासे सोंनाय फिननायफोर दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोनहा नेक्स्ट एग्जामाव जिरायनो आखायाव लादों नोंथांमोना बेखौ नायोब्ला एसे हेल्प मोनगोन होननानै आं साननाय जादों दा बेवहाय गोबाङानो आंनि भिउवार्सफोरानो कमेन्ट हरो जे मुंनि कुइसन खालाम ओरैनि कुइसन खालाम जेनेबा हमना ला टेटनि कुइसन बिहरदों जायफोर बिथांमोना बेबो कमन जानो हागौ टेट नङा आरआरबिआनो जाया मानो एपि आसाम पुलिसानो जाया मानो जेखिजाया इन्टारभिउ होब्लानो कारेन्ट एफेयार्सआ फैखायो बेखौ जों बयबो मिथिगौ दा कारेन्ट एफेयार्स नङाब्लाबो बा इन्टारभिउ होनो ओंखाराखैब्लाबो जायफोरा कारेन्ट एफेयार्सनि सोमोन्दै मिथिनो सोमोन्दों बा बिथांमोना नायलांब्ला हमनो हानाय जागोन मिथिनो हानाय जागोन अब्ला लोगोफोर गोबाव खालामाजासे नायनानै थांदिनि बाहाय मा मा गाखोदों कुइसन्सफोरा फार्स्टआव नोंथांमोना नुनो मोनगोन हुइ इज द अथर अफ बुक एग्जाम वारियर्स बिजाबनि लिरगिरिया सोर होनदों बाहाय नरेन्द्र मदि बिथाङा एग्जाम वारियर्स बिजाब लिरदों बावैसो पाब्लिश जादों बे बिजाबा बेखौ जों मिथिनांगोन दा नरेन्द्र मदिनि सोमोन्दै जों दा बाहाय सावरायदों नरेन्द्र मदिया दा सोर बिथाङा जाहैबाय प्राइम मिनिस्टार सेकेन्ड 2.0 होननानै बुंनाय जायखौ मदि 2.0 सेकेन्ड टाइम जानो हानाय नरेन्द्र मदि जों बयबो मिथिखागौ बेखौ अब्लाबो दा बेनि गेजेरजों नोंथांमोना बुंनो आखायाव लानाय जादों दानि केबिनेट मिनिस्टारफोरा सोर बावैसो बबेबा मदि 2.0 सरकारनि जानाखि मिनिस्टारफोर बे मिनिस्टारफोरनि सोमोन्दै नोंथांमोना जुदि मिथिनो लादोंबा गाहायाव डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन बेनि गेजेरजों नोंथांमोना बेखौ डिटेल्स नायना लानो हानाय जागोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसनाव फैबाय व्हाट इज द कलर अफ बाल आधार कार्डनि कालारा मा कालार जानानै दङ बेखौ सोङो बे जाहैबाय ब्लु बयबो मिथिगौ नुबायबो जानो हागौ नाथाय मा कालार बेखौ मिथियाखैमोनबो जानो हागौ अब्ला बे जाहैबाय ब्लु बेखौ जोंनाव सोङो जोंनि आधार कार्डआ ब्लु जानानै फैगोन बाल आधार कार्डआ बेनिफ्राय नेक्स्टआव फैदों नोंथांमोना रामनाथ कविन्द इनॉग्रेटेड द नभेल मेरिटाइम एयारक्राफ्ट म्यूजियम इन व्हिच प्लेस बबेयाव रामनाथ कविन्दआ बबेयाव नभेल मेरिटाइम एयारक्राफ्ट म्यूजियमखौ बेखेवदों होनदों बावैसो बेखेवदों बेखौ बे जाहैबाय विशाखापत्तनमाव बेखौ बेखेवनाय जादों नोंथांमोना बाहाय नुनो मोनदों एन्सारखौ विशाखापत्तनम दानिया नेक्स्टआव कुइसन मोननो हादों बि.आर. आम्बेडकार इन्टारनेशनेल सेन्टार इज लकेटेड इन व्हिच प्लेस दानिया नोंथांमोना नुनो मोनदों बाहाय बि.आर. आम्बेडकार भीमराव रामजी आम्बेडकारनि मुङाव इन्टारनेशनेल सेन्टार मोनसे बानायनाय जादों दा बेयो बबेयाव दङ होनदों जायगानि नाम सोंदों बे जाहैबाय निउ दिल्लीयाव बे दङ बेखौ जों मिथिनांगोन निउ दिल्ली इज द केपिटेल अफ इन्डिया आरो बेबो मोनसे बेखौ जों मिथिखागौआनो बेनिफ्राय एसियास लार्जेस्ट टिउलिप गार्डेन हेज बीन ओपन फर टुरिस्ट इन व्हिच प्लेस दानिया बाहाय सोंनाय जादों एसियानि बयनिख्रुइबो देरसिन टिउलिप गार्डेन जायखौ बावैसो सिगां बेखेवनाय जादोंमोन बियो बबे जायगायाव दङ होननानै बुंदों बाहाय नोंथांमोना बाहाय नुनो मोनदों श्रीनगराव दङ बेयो बेखौ जों गोसोआव लानांगोन नेक्स्टआव नुनो मोनदों नोंथांमोना हु इज द अथर अफ बुक फ्रेम एज ए टेररिस्ट बिजाबखौ सोर लिरदोंमोन बे जाहैबाय महम्मद आमिर खाना बेखौ लिरदों बेखायनो जों बिथांनि मुंखौ गोसोआव लानांगोन बावैसो लिरनानै पाब्लिश खालामनाय फेमास बिजाब बेनिखायनो सोंनो हागौ बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनबावदों व्हाट इज द कलर अफ निउ रुपिस 10 नट बयनिबो आखायाव दङ 10 थाखा गोदान दा बेयाव कालारा मा कालार होननानै सोङो इन्टारभिउफ्राव फैयो फैसानि बागै गासिबो मिथिजोबनांगौ जोङो आं दा बाहाय बेजों लोगोसे बुंफानो नागिरदों जे दानि फैसा गोदानाव माबे सिम्बलफोर होनाय दङ बेखौ जों बयबो नायनांगोन मोनफ्रोमबो फैसा बिलाइयाव मोनफा मोनफा जारिमिनारि नेरसोन दिन्थिखौ होनाय जादों बबेबा अशक चक्र बबेयावबा गुबुन टेम्पोलफोर होनाय दङ मोनफ्रोमबो जोंनि 200आनो जा 500आनो जा आरो 2000आनो जा 10 रुपिस बे गोदानाव गोजामाव नङाब्लाबो ओंखायनो जों बेखौ नायना लानांगोन आरो कालारफोरनि नामखौ मिथिना लानांगोन दा 10 थाखायाव कालारा मा बे जोंनिया चक्लेट ब्राउनआ 10 थाखानि कालार नुनायाव जों गोमो मोनदों गोमो होबा जानाय नङा गोजा होबा जानाय नङा ओंखायनो बेखौ मिथिनानै थानांगोन बयनिबो आखायाव दंब्लाबो जों मिथिनो हानाय जाया बेनिफ्राय दङ दा रतपानि टाइगार रिजार्भ इज लकेटेड इन व्हिच स्टेट बबे स्टेटआव रतपानि टाइगार रिजार्भआ दङ होनदों बे जाहैबाय मध्य प्रदेश बेखौबो सोङो मध्य प्रदेशआव दङ नोंथांमोना बाहायनो नुनो मोनबाय नैबे मध्य प्रदेश अब्ला
बेखिनि गासै कुइसन्सफोर होनायाव नोंथांमोननि थाखाय माबा मोनसे मालाबाफोर फैबायोब्ला हेल्पफुल जागोन बेखौ आं सानदों। लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि सायाव मोजां मोननाय दंबा लाइक खालाम आरो मोजां मोनाखैबा डिसलाइक खालाम, जेबो नङा। आरो जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै ला, बेनो आंनि थोजासे। आरो डिसक्रिपसनाव हाबनानै गुबुन गुबुन भिडिअखौ नायनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।